खुलुमबाय बड'लेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिअ आं सोमखोर बसुमतारी दिनैनि गाहाय रादाबफोराव दं। फोरोंगिरिफोरनि दानबान्था बोसोराव 6% बांगोन रनस पेगु। आसामाव फैनाय दैफ्रोमबो दावदैनिफ्राय जयन्त मल्ल आरो हाग्रामाया 3 रां गुन्दा टेक्स लायो। हाग्रामा महिलारिया बारग' MCLA माधव कार्कीनि सावगारियाव बिबार बावदों। काछार पुलिसा गोबांथार बिबांनि खावनाय मुवा बेसादफोर बोखांदों। बरपेटा आरो गसाइगावआव सुरां मोसौजों लोगोसे सिखावफोर हमजादों। दानिया फैदो आबुं रादाबाव। सोलोंथाइ मन्थ्रिया सदनाव बुंदों दि NCTनि नेम बायदियै टिउटरफोरखौ फोरोंगिरि महरै थिसननो हानाय नङा। नांगौ जानाय रोंगौथि मोनखांनायनि उनावसो बिसोरखौ फोरोंगिरि महरै थिसननो हायो। फोरोंगिरिफोरनि दानबान्था बोसोरफ्रोमबो 6% बांगोन। बे थिरांथाखौ 2025-26 बोसोराव लानाय जादों। NCTनि नेमफोरखौ सिफायनानै रावबो फोरोंगिरिखौ थिसननाय जाया। टिउटरफोरा बेसेबां दानबान्था मोनगोन बेयो बिधान सभायाव लाबोनाय सोदांनाय आयेनाव थागोन। आयेनखौ सोदांनायनि उनाव फोरोंगिरिफोरनि दानबान्थाखौ बोसोराव 6% बांहोनो थांखि लादों। बबेखानि 2012 मायथाइयाव टेट आनजाद खुंखांनायनि उननिफ्रायनो जों गुनगोनां फोरोंगिरिफोर मोनबोगासिनो दङ। टेट आनजादाव जेबो रेहाय गैया होननानैबो सोलोंथाइ मन्थ्रिया सदनाव बुंदों। गुबुन फारसे फोरोंगिरि ट्रेन्सफार खालामनायनि सायावबो सोलोंथाइ मन्थ्रिया बुङो दि भारत हादरनि गेजेराव आसामाव फोरोंगिरिफोरखौ ट्रेन्सफार खालामनायनि मोनसे जर'खा आयेन लाबोनाय जादों। आसामाव डिजिटेल पर्टेलनि जोहै थांनाय 5 बोसोराव 42,000 फोरोंगिरिफोरखौ ट्रेन्सफार खालामनाय जादों। बे समाव आर'जलाइ होनायनि बिखान्थिया आबुं जाबाय। जिल्लानि बायजोआव खामानि मावनाय फोरोंगिरिफोरनि समफारिफोरखौबो सोलायबाय। सिगांनि 10 बोसोरनि सोलायै दा हौवाफोरनि थाखाय 7 बोसोर आरो आइजोफोरनि थाखाय 5 बोसोर खालामनाय जाबाय। दायो आर'जलाइफोरखौ नायबिजिरनाया सोलिगासिनो। आसाम बिधान सभायाव सोलिगासिनो थानाय बाजेट जथुमनि दिनै 4थि सानावबो दुंहाव थासारि। MLA अखिल गगैनि अजद होनायाव दिनैबो दुंहाव जायो बिधान सभानि सदन। अखिल गगैआ दिनै सदनाव सिन्डिकेट आरो मुवा बेसादनि बेसेन बांनायनि हेंथायै सोमावसारदों आरो गोबांसा मन्थ्रिफोरनि बेरेखायै गोख्रों अजद दैखाङो। अखिल गगैआ अजद होनानै सदनाव दाबि खालामनाय बायदिब्ला आसामाव फैनाय गासैबो ना, दावदै, दाउ, ब्रयलार, अमा बायदिफोरखौ मन्थ्रि जयन्त मल्ल बरुवा आरो हाग्रामा महिलारिया मोनसे गेदेर सिन्डिकेटनि बाजार खुलिदों। बे सानै दैदेनगिरिया बाहेरनिफ्राय फैनाय ना, दावदै, दाउ, ब्रयलार, अमा आरो गासैबो मुवा बेसादनिफ्राय गुन्दा टेक्स लायो। जाउनाव गुबुन रायजोनिफ्राय 5.75 रांनि दावदैनि बेसेना आसामाव 8 रांनिफ्राय 10 रां जाफैयो। बेनि फोरमान हिसाबै भिडिअ दं होननानैबो अखिल गगैआ दाबि खालामदों। बबेखानि सिगाङाव बे सिन्डिकेटनि बिबानखौ पीयूष हाजरिकानो होदोंमोन। नाथाय बे खेबाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया जयन्त मल्ल बरुवा आरो हाग्रामा महिलारिनो होदों। बेनि जाउनाव आसामनि सुबुंफोरा गोसो सिङावल' सानना सिरियै थायोब्ला बुंनांगौ जेबो गैया। नाथाय बेनि हेंथायै आं सासे MLA महरै सदननि सिङाव आरो बायजोआव हेंथा होगोन होननानैबो अखिल गगैआ बुंदों। BTCनि गाहाय मावफुं सोद्रोमा BPFनि आफादगिरि हाग्रामा महिलारिया BTCनि बारग' नमिनेटेड MCLA रुंसारि माधव कार्कीनि सावगारियाव बिबार बावहैदों। हाग्रामा महिलारिया दिनै क'क्राझार जिल्लानि पाटगावआव थानाय BTCनि बारग' MCLA आरो BPFनि दैदेनगिरि रुंसारि माधव कार्कीनि न'आव थांनानै सावगारियाव बिबार बावहैनायजों लोगोसे नखरनि सुबुंफोरजों सावरायनानै दुखु सुखुनि खौरां लायो। मिथिनो हानाय बायदिब्ला हाग्रामा महिलारिजों लोगोसे MCLA जुबिराज बसुमतारी, MCLA नन्दलाल मगर, BPF दोलोनि दैदेनगिरि आरो जायगानि सुबुंफोरा बाहागो लादोंमोन। मख'नो गोनांदि बारग' नमिनेटेड MCLA आरो BPFनि गागि दैदेनगिरि माधव कार्कीआ 4 जुलाइ खालि 50 बोसोर बैसोआव रुंसारि जादों। बिखा, किडनि आरो मैखुननि गोब्राब बेमाराव गोग्लैना क'क्राझार नोगोरनि आइ आफा नार्सिं ह'माव फाहामथाय लागासिनो थानायनि गेजेरावनो जोबथा हां लादोंमोन। सिलचरनि उनाव बे खेबाव कालाइन पुलिसआ खावनाय मुवा बेसादफोरनि हेंथायै गेदेर जाफुंसारनाय मोनदों। फेग्रा मुवा सोबग्रा दायनिगिरिफोरनि हेंथायै अपारेशन खालामनानै कलाइन पुलिसआ गोबां बिबांनि खावनाय मुवाफोरखौ बोखांनो हादों। कलाइन पुलिसनि सासे साब इन्सपेक्टरनि क्वार्टाराव सिखाव खावनाय जाथायखौ नायबिजिरनायनि गेजेरजों पुलिसआ बे जाफुंसारनायखौ मोननो हादों। पुलिसआ बे खावनाय जाथायजों लोब्बा थानाय आलिम उद्दिन आरो सेलिम उद्दिन मुंनि सानै सेंग्राखौ हमदों। बिसोरनि सिमान लानायनि सायाव बिथा खालामनानै पुलिसआ नाटनपुरनि मुहिमुद्दिन मुंनि सासे भाङाफुटा आरो स्क्रैप फालांगिरिनि न'आव सिग्रोमो। बे सिग्रोमनायाव पुलिसआ मोन 30 बेटारि, 2 दै मटर, 1 इलेक्ट्रनिक पाल्ला, गुबुन गुबुन धातुनि दो दोख्ला, मोब्लिब तार,
मन्दिर मस्जिदनि मुवा बेसादफोर, गुबुन गुबुन गारिनि इन्जिनफोर आरो मोननै नम्बर प्लेटखौ जब्द खालामनो हायो। गुबुन फारसे पुलिसनि अपारेशनखौ गुमुर मोननानै लोगो लोगो स्क्रेप फालांगिरि महिमुद्दिना जायगानिफ्राय खारखोमालाङो। पुलिसआ फालांगिरिफोरखौ नागिरनायजों लोगोसे बेनि सायाव नायबिजिरनो जागायदों। गसाइगाव महकुमानि बेन्दोंआव थानाय श्रीरामपुर पुलिसआ सुरां माब्रै मोसौजों लोगोसे सानै सुरां मोसौ फालांगिरिखौ हमनो हादों। मोनसे स्रेट सुलुंखौ बिथा खालामनानै सिग्रोमनायाव हमनो हायो सानै सुरां मोसौ फालांगिरिजों लोगोसे माब्रै मोसौफोरखौ। रिपर्ट बायदिब्ला सुरां मोसौफोरखौ गंसे गारियाव दैखांनानै अभयापुरीनिफ्राय सोनाब बेंगल फारसे लांगासिनो दंमोन। नाथाय सिमलटापुआव पुलिसआ सिग्रोमनायाव हमनो हायो। बबेखानि हमजानाय सानै सुबुंखौ गसाइगाव हावारियापेटनि थागिरि मकसेदुल आली आरो जाहिदुल शेख होननानै सिनायथिदों। गुबुन फारसे बरपेटायावबो मा-10 खावनाय मोसौफोरजों लोगोसे साब्रै सुबुंखौ हमनो हादों होननानै मिथिनो मोन्दों। बबेखानि हमजानाय सुबुंफोरखौ महिरुद्दिन आमिर, हामजा, आब्दुल रुफ, शामसुल आली होननानै सिनायदों। पुलिसनि मिथिहोनाय बायदिब्ला मोसौफोरखौ सुवालकुसि पुलिस थाना बेन्दोंआव थानाय हातिमुरा सर ओनसोलनिफ्राय खावनानै लाबोनाय जादोंमोन। बेनि सायाव पुलिसआ केस रेजिस्टार खालामनानै नायबिजिरनो जागायदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।